नास्राय नाखौ मोजां एवफ्रामग्रोनानै लाबाय। मैथा बांगालजों जेब जेब बानायगोन रोसि थेब थेब। पियास बानलुखौबो एवखाजोबनानै लाबाय। मैथा बांगालखौ मोजां फोमोनग्रोनि, बिनि उनावसो ना एवफ्रामनायखौ होगोन। मैथा बांगालाबो गुसुं गुसुं हानानै लाखाबाय। मैथा बांगालखौबो होबाय। पियासखौ एवखांनानै दसे गोबाव एवग्रोना लानि, बिनि उनाव दै एसे होनानै खोबहाबना होगोन नाखौ होनानै। मैथा बांगालखौ मोजां एवफ्रामखांनानै दै एसे होनानै नाखौबो होनानै गोदौहोबाय। दसे गोबाव खोबहाबना होनोसै, बिनि उनावसो मोनगोन। मोनबाय। मैथा बांगालजों नास्राय नाजों संनाया रानथेब थेब बरिया जाबाय। लकेल नाया ओरैनोबाबो गोथाव जाखायो। खांनोसै।